Kementu nazari. Kementu. Bini biफानि नामा? Cizenनो. बिमाना? फैबाय बिमा बिफाबो गैला. मा नाम बिमा बिफाना? बिमाना दनने. बिफाना cizenनो. थैग्रानि नामा मा नाम? Kementu nazari. गामिया मा गामि? गियानिपुर. पस्ट अफिस मा गोलैयो? जाहारबारि. जाहारबारि ना? थानाया? थानाया सेरफांगुरि। ओमफ्राय बे? फिसा सानैबो। सानैल' ना? बे 6 आव फरायबाय। सानैल' ना? औ बे सानैल'। ओमफ्राय नों बेनो बोरैमोन ना? औ रावबो गैला ओमफ्राय। बिदा फंबायबो गैखाया हारसिङैसो। औ माबाफोर होनगोन नामा? होनांगौ दंमोन। मा खालामनो आंहाबो आथिं सानाय आं दा बे फिसा सानैखौ माजों फिबावनो जेबो राहायानो गैला आङो नांगौ आंनो फिसा सानैखौ फेदेरनो फोलावनो थाखाय फोरोंनो थाखाय जोबजासे आंनो माबा नांगौ सायज'नि नायनांगौ आंनो आरो बे जाय गावथारग्रा बेबो साख्रि बायनांगौ खासि वादार जानांगौ नांगौ आंनो फेरेंगा सारमोननिफ्राय प्रमद बर' सारमोननिफ्राय बेफोरबायदि खालामनाङा जों बन एरिसो लायदों आं दा गभर्नमेन्ट न' लुदों नालाय दंफांखौ नांगौ होननानैसो लायदों जों बायनो हाया नालाय जायगानि मानसि जा मोनो फिसा फिसौबाबो लाना फैनो होननानैसो लायदोंमोन जोङो आरो जों सानफ्रामबो बोखाया ओरै हब्दायाव खेबखाल' गैयाना मा खालामनो दा बे गथ' सानैखौ आं माजों मा फोरोंबावनो ओरै आथिं सानाय आंहा थाबायनो हाखाया न'बो गैबावा न'आबो आद्रा जाबाय दिनै मावै दाङै जानोबो दोहोन सम्पति गैया